गोथार बाथौ साननि गासैबो सुबुं माहारिनिसिम नोंथांमोननि रादाब बिजोंनि जोहै धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आङो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिलाफोथार बिया आरो बे बियानिनो 22थि बोसोरारि जखनथाइ बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। बिथांमोना बे बोसोरारि जखनथाइ बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों बिथांमोना गोथार बाथौ सानखौ हाबाफारिखौ लाफानानै खुब गाजा गोमजायै फालिदों। बिथांमोननि बियाबाव थानाय गासैबो बाथौसा लाइमोन माइनाव गासैबो बिथांमोनानो बाहागो लाफैदों। बे बाहागो लाफैनायखौ नुनानै आं खुब गोजोननाय मोनदों। आरो बेयो सिलाफोथार ओनसोलनि बे अरुणाचल हादाबजोंनि खाथियाव थानाय खुब खम बेवहाय बर' गामिफ्रा बर' न'खरफ्रा दा बेबायदि थावनियावबो जे जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेरनायनि बाथ्रा बा बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनायनि बाथ्राखौ साननानै जे बिथांमोना बावहाय गाजा गोमजायै बाहागो लाफैदों। आङो मिरु दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै बिथांमोनखौ बरायदों। बे गोथार बाथौ साना बे गोथार बाथौ सान हाबाफारिखौ बुहुमनि गासैबो गोबांथार जायगायावनो दिनै बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों। जेरै जोंनि नेपालाव थानाय बर' सुबुंफोर, बांलादेशआव थानायफ्राबो, अरुणाचलाव थानाय, मेघालयआव थानाय, जोंनि आसामनि दाब दाब खनाफोराव थानायफ्रा, बेंगलफ्रावबो जोंनि बर'फ्रा दङ। दा बिथांमोनाबो जे गोथार बाथौ साननि हाबाफारिखौ दिनै खुंफुंनाय जादों। बे गोथार बाथौ सानखौ जोङो 1992 मायथाइयाव आद्रा सुथि महरै जोङो मोनफुंनो हादोंमोन। बेनिफ्राय 2017 मायथाइयाव 2017 मायथाइनि 18 डिसेम्बराव जोङो आबुं महरै बन्द बा गोथार सान महरै जोङो खुंनो हादों। बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि बा बिटिसि गभर्नमेन्टनि अनसायनायाव जोङो 2017 मायथाइयाव आबुं जोङो बन्द सान महरै मोनफुंनो हादों। आसाम गभर्नमेन्टनि अदेबानि बिजेपि गभर्नमेन्टनि अनसायनायाव जोङो 2017 मायथाइयावनो जोङो बेखौ गोथार बाथौ सान महरै 2017 मायथाइयावनि 18 डिसेम्बराव जोङो मोनफुंनो हादोंमोन। दा बेवहाय जोङो गोथार बाथौ सानखौ जोङो जोंनि दिनै कलेज बा फरायसालि गामिनि न'खर न'खरफ्रोमावबो जोङो फालिनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। जोंनि जायफोर बिथांमोनाखि सार्भिस हल्डारमोन बिथांमोनाबो फालिनायनि मोनसे खाबुखौ मोननो हायाखैमोन। बे खाबुखौ दिनै लानानै बाथौ धोरोमनि माखासे आसार खान्थि बिथिंफोरखौ जों फोथांना लाखिनायाव जे फालिनो थाखाय बे मोनसे सुबिदाखौ मोनदों बा राहाखौ मोनबाय, जों गोजोननाय मोनदों। जायनि जाहोनाव जोंनि बाथौ धोरोमा नायोब्ला नुनो मोनो आथिखालनि लाइमोनफ्रा धोरोम सिबिनाय बा धोरोमारि बिथिङाव एसे जिराय लानाय बायदि जों जोंनि लाइमोन बिथांमोना जोङो ओंखारबोनांगोन। जोंनि राव हारिमु धोरोमखौ जों फोथांना लाखियोब्लासो हारिया थांना थागोन। आरो हारिया थांना थानो थाखाय जिखिनि नांगौ आसार खान्थि, राव हारिमु, बेनि फालिनाय खान्थिफोर आरो बाथौ धोरोमा जे बिगियानिक मोनसे साइन्टिफिक धोरोम, बे मोनसे बिथिङा दङ। दा बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो लाइमोन बिथांमोनानो ओंखारबोनांगोन। दिनैनि गोदान जेनेरेसनफ्रानो बा जोंनि लाइमोनानो मोनसे हारिनि सिनस्रि, जाय हारिनि सिनस्रि जों हारिखौ थांनानै बुहुमाव बर' हारिखौ माहारियारि मास्टारेस दानायनि बाथ्रा, हारि हिसाबै जों गायसननायनि बिथिङाव जोङो नोजोर होयोब्ला जोंनि लाइमोन बिथांमोनानो बिबानखौ रुजुननानै दिनै ओंखारबोथारनांगोन। जे धोरोम सिबिनानै बा धोरोमनि माखासे हाबाफारियाव थांनानै जोङो मा मोननो होनोब्ला जोङो खुब गेदेर मोनसे गोरोन्थि जागोन। जाय आसार खान्थिफोरखौ, रावफोरखौ, हारिमुफोरखौ जों लानानै हारि हिसाबै थांनानै दङ, दा बे बिथिंफोरखौ, हारिमुखौ जों फोथांनानै लाखिथारनाया जों साफ्रोमबो लाइमोनफोरनिनो दायथ'। लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरनिनो बे मावथारनो गोनां बिबान दङ। दा बेवहाय जोङो बिथांमोनाबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगोन। धोरोमनि गेजेरजोंसो जोङो जोंनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो। जोंनि फरायनाय जिउखौ
जोंनि लाइमोन जिउखौ मोजां मोनसे गोथार लामाजों जों दैदेनलांनो हायो। जायफोर लाइमोन बिथांमोनानोखि धोरोमनि लामाजों हान्थिलांनो हाया, दा बेफोरबायदि लाइमोन बिथांमोना सा ससेयावनो जिउआ हयथ' मोनसे लामा आन्दायनांनाय बेबायदि जाहैनो हायो। मानोना धोरोमनि लामायाव मोनसे थार लामा दङ, बेवहाय रावखौबो इनाय अनागार खालामै आरो रावनिबो हिंसा खालामै बेबायदि माखासे मोन्थोरफोरा हाबनानै थायो। आरो बेबायदि जोङो रावखौबो हिंसा खालामै रावनिबो गाज्रि सानफेरै बेबायदि मोनसे बिथिंजों जोङो जेब्ला जोंनि मेलेमखौ जोङो लाबोनो हागोन, सुस्रांनो हागोन, अब्लानो जोंनि लामा हान्थिनाया, फरायसा जिउनि हान्थिनाया, जोंनि लाइमोन जिउ हान्थिनाया खुब मोजां जानानै फैयो। बर' सुबुंफोरनाव मोनसे जेब्लायबो दं जे मोनसे समाव बर'आ राव गोमागोन, माबा गोमागोन, बिजों गोमालांगोन बा बर' हारिया लासैनो गोमालांगोन। जे बाथौ सिबियारिफोराबो बेबायदि मोनसे साननाय दं नामा जे बाथौ धोरोमा मोनसे समाव लासैनो गोमालांगोन? जोंहा दिनै जोङो जोंनि लाइमोनफ्रा जुदि लोब लोब ओंखारबोआब्ला, गावनि आङो बुंबोबाय थादों, नोंथांमोननि एसे सिगाङावबो बुंबाय आङो, जे गावनि हारिमुखौ जुदि फोजाखांनो ओंखारबोआब्ला बेयो हयथ' लोरबां जानो हागौ। आरो बेयाव नाथाय आथिखालाव ओरैबायदि मोनसे हारि दङ, बे गोग्लैसोनानै थानाय बेबायदि जोङो मोननो नागिरा। आरो दङब्लाबो जोङो साननांगोन जे बेवहाय माने हारि हिसाबै थांना थानो थाखाय बयबो नारा नाथा नाजानानै गोजौ फारसेखै थांनो नागिरो, रावबो हारिया उनफिननो नागिरा। दा बेबायदि मोनसे बिथिङाव जोंबो नाजानाया थाथारनांगोन, बे नाजानायखौ लानानै जोङो आवगायबोनांगोन। बेनिखायनो जोंनि लाइमोन बिथांमोना होयोब्लानो, मावोब्लानो, धोरोमनि फारसे, राव हारिमुनि फारसे, सोलोंथाइनि फारसे मावनो सिगांनो ओंखारबोयोब्लानो जोंनि बाथौ धोरोमा मुलुग दरबाराव जौगागोन। आरो दिनै बाथौ धोरोम हिसाबै जोङो आथिखालाव खुब मोनसे जौगानायनिफ्राय जौगानाय मोनसे बुब्लियाव फैदों। मोनसे समाव हयथ' गोदो मोनसे समाव जोंनि माखासे बैसोगोरा सुबुंफोरा फालिनाय खान्थिफ्रा आलाय जाब्रे खान्थि जाबोदोंमोन। आरो बे आलाय जाब्रे खान्थि जानायनि जाहोनाव जोङो गोबांथार माखासे जाहोनफोरबो थानो हागौ। बावहाय सोनाबारि माखासे गोहोमफोरबो गोग्लैनो हागौ, माखासे गुबुन हिन्दु धोरोमनिबो गोहोमफोर गोग्लैनो हागौ। जाय गोहोमफोरा गोग्लैनायाव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे खान्थिफोरखौ लानानै, गावनि बिथिंफोरखौ लानानै दान्थे बिदान्थेया जादोंमोन, बेवहाय गावस्रानाय बिथिङा फैदोंमोन। नाथाय दिनै बाथौ धोरोमा मोनसे जौगानाय थाखोसिम सौफैबाय। जोङो बाथौजों लिरनायनि मोनसे बिथिंजों जों मोनफैनो हाबाय। जोङो गोथार बाथौ सानखौ दिनै 2017 मायथाइनि 18 डिसेम्बराव आं मोनबाय होननानै दानि एसे सिगाङाव बुंबोदों। दा बेबायदि मोनसे जौगानाय थासारियाव, जौगानाय मोनसे बिथिङाव फैबाय दङ। दा बेवहाय जोङो लोरबां जानायनि मोनसे बिथिंखौ जोङो नुहुरा। बावहाय गोबांथार जोंनि बर'फोरनिफ्राय गुबुन धोरोमाव बारस्लायनानै थानाय गोबांथार बर' सुबुंफोर दंमोन, बिथांमोनाबो दिनै लैहोर लैहोर फैबाय दङ। बिथांमोनखौ जोङो खुब बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो जोङो दिनै बे समाव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे बुब्लियाव नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजोंनो आङो फोरमायगोन जे अरायसम जोंनि लांगोनाया गेवनानै थागोन। जोङो बिथांमोनखौ जोङो बरायगोन, जायफोर बिथांमोनाखि माखासे जाथाय फिनजाथायनि गेजेरजों लामा आन्दायनानै दंमोन, गावनि राव हारिमु धोरोमखौ सिबिनायाव निफ्राय गोजान जाना दंमोन। दिनै बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय थियारि, जों अरायसम बरायगोन। लामाया अरायसम गेवनानै दङ।